फिसाथाया मानो आंखौ बोथोरखांनानै फैफिन नोंखौ बोथोरखांनानै ओंखाम जाफैदो आं स्कुलावबो थाङाखै आं आंनो नोंनि अननाय नांगौ मामि नोंसोर मानो बुजिया अननानै आंखौ बोथोरखांनानै खुलुमबाय बे मोनाबिलि समाव गासिखौबो बरायनानै जों जासिहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ स' आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ स' लोगोफोर जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांदो स' लोगोसे जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय स' माने सासे आइजो खानानै दङ स' बे भिडिअ'सखौ आं माने लाबोआ सानबाबो लाबोनो गोनां जायो माने शेयार खालामनो होलायलायनाय जायो नालाय स' आं बे भिडिअ'सखौ लाबोबाय स' नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा जाय आइजोआ खारदों स' बिदिनो हासबेन्ड एबा गथ'आ मा फोरमायदों लोगोसेनो मा बुंदों नोंथांमोना जोबजासिम नायलांगोनखौ आं आसा खालामबाय स' नोंथांमोना जे जायो बे भिडिअ'सखौ शेयार खालामनानै हो जाहाथे थाबैनो हमनानै मोनो स' जोंनियाव बिदि जाफ्लेनाय जाथाया जेब्लाबो जागासिनो खदायबो स' जोबोद लाजिनांथाव जाथाय जानानै फैबाय जेब्लायबो जायो जेब्लायबो हमजायो नाथाय खैदिन थानो मोनो हमजाखांनायनि उनाव जेनेबा नै हमजाबाय इउटुबाव होनानै होबाय लगे लगे खाननैसोनि उनाव थानो मोनो ना बै खारग्रा हौवाजों खानसे थानो मोनो स' न'आव फैफिनबाबोथ' फैफिननांगौ जायो स' बे फैफिननायावबोथ' नोङो खन्थाइ जानो गोनां जायो आरोना स' नों निजेनि फिसाखौ गारनो थांनानै स' निजेनि गथ'नि मोखांखौ मा होननानै गारनानै थाङो स' बेसे 9 मासनि खस्थ'खौ लानानै मा गारनानै थाङो आरोना नोंथांमोना बे भिडिअ'सनि गेजेरजों नायनानै मा कमेन्ट हरनो सानो हरबानो जाबाय लोगोसे जोबजासिम नायबानो जाबाय स' नायलांदो आंनि हिन्जावनि सायाव आं बुंनांगौआ बेनोल' बियो जेरावखि थाङा मानो बियो फैफिननांगौ आं जेरैब्लाबो बेखौ नाजावगोनानो ओमफ्राय दा जेनेबा सिगांफोर नोंजों माबा मोनसेफोर नांलाय खमलायफोर जादोंमोन नामा न'खराव जेनेबा नांलायनाय खमलायनायाथ' आं जेबो बुंनो थाङा माने जेबो उसुबिदा नांलायनाय खमलायनाय जाखायाखैबो न'खरावबो गावसो बाबुनि आधार कार्ड बानायनो होननानैहाय बिबनाव फैसा बिनानै लायनो बेंटलसिम थांदोंमोन बिनिफ्रायनो बियो गारि गाखोनानै थांदों ओमफ्राय दा जेनेबा नोंनि बुरैया माखासे डकुमेन्टसफोरखौ लानानै थांदों नामा आंनि बुरिनि आखायावथ' डकुमेन्टस जेबो गैया आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्डफोर गैया नामा जेबो गैया बानायना लाथ'खाखै बानायनानै लानाया मोनसे दंमोन भटार कार्ड बियो बै समावहाय खारनायावहाय बियो खोमाबोदों आच्छा मालाबा खारखांबावबाय नामा जेनेबा खारखांखाबाय सोरबा हौवाजों खारदोंमोन नामा जेनेबा सोरबा हौवाजों खारदोंमोन बै समावहाय बै सेंग्राजों खारनायावनो बिनि भटार कार्डआ बै सेंग्रानाव थांफादों आच्छा ओमफ्राय दा जेनेबा नों मा सानो आंनि हिन्जावनि सायाव बुंनांगौ आंहा बेनोल' बियो गावनि गथ'खौ गोसोखांनानै बियो बे न'खराव फैफिनथों आरो आं बेखौ अननायजों आं इसेबां गिदिर गिदिर दाय मावब्लाबो आं बुफेरबोआखैमोनबो आरो गाव फाननानैहाय न' लुफैदो बोनो थाफिनायसै होननानैहाय बुंनायखाय आं हाखौबो 7 बिगा फाननानै फैदोंमोन ओमफ्राय दा बे थाखा फैसाफोरखौहाय जेनेबा बे लांफादों नामा जेनेबा लांफानायाथ' लांफादोंआनो बियो जिखुनु खरस खालामनानै आग्लायनाय बाखि फैसा दंमोन बेखौ आं 35,000 बिनि मोदोमाव होदोंमोन ओमफ्राय सप्तासेनि उनाव सोंबाय आङो आं नोंनो एथ' फैसा होदोंमोन बे फैसाया बेसेबां दंबावो होनना सोंनायाव बियो आंजोंहाय मोजां रायलायाखै आंखौ नों जायाखै नामा बे फैसाफ्राखौ लायनानै आं रायबावबायसो बियो ओमफ्राय जेनेबा नों थानाय समावबो मालाबाफोर सोरजोंबाफोर फन रायलायनाय मानायफोर SMS गेलेनायफोर नों जेनेबा नुसनबायबोदों नामा जेनेबा गोबां नुयो आरो खोनाखाबायबो आं ओमफ्राय नों रायामोन बेफोरखौ आं सोंखारियोमोन नों जाबाय सिगां नों दा मोजाङाव फैदोलै होननानै आं गोबां बुंबाय ओमफ्राय दा जेनेबा मानियामोन जाहैबाय ने मानियामोन बियो आंनि ओमफ्राय गामिनि गेदेर गोलावफोरनो खाथिफ्राव खोन्थानाय जायामोन नामा बेफोरबायदि नोंनि बुरैया आखल देखायोब्ला सोरजोंबा रायलायनाय मानाय रं नाम्बार माबा SMS गेलेनाय मानाय गामियाव माखासे दैदेनगिरिफोर थायो बिसोरनो जानायाखै नामा नों जेनेबा एसेसो आंनि हिन्जावनि जेनाखि रं नाम्बार रायलायबायनाय मानाय SMS गेलेनाय बेखौथ' आं खोन्थालायनांगौनि दोरखारानो गैया गामियावहाय बयबो मिथिजोबखायो आरो नुजोबखायो आंनि हिन्जावनि आखला माबायदि अब्लाबो आं बेखौ रायबोफिनाखै बुबोफिनाखै अननायजोंनो दा जेनेबा नोङो माखासे रायजो राजानिसिम मा मेसेज हरनो गोसो जेनेबा रायजो राजाफोरनिफ्राय आंनि खावलायनाया बेनोल' बे आंनि हिन्जाव रनजिता बसुमतारीखौ
बबेबा जायगाफ्राव सोरबाफोर नुसनबायोब्ला अननानै खिन्थाहरथों। ओमफ्राय दा जेनेबा नोंनि हिन्जावनि न'खरनिफ्राय गारजेनफ्रा मा बुंदों बिनि सायाव? आंनि हिन्जावनि गारजेनफ्राथ' आरो आंनि न'खराव दा बिदाबो फैयाखै बिब'बो फैयाखै, नागिरनांगौबो होनफैयाखै नागिरनाङाबो होनफैयाखै, जेबो उदिस लाफैफिनाखै। नोंथांमोना बे भिडिअसखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। नै गोजौआव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामबानो जाबाय। लोगोसे फिसा आरो हाजबेन्डजों होनायजों लोगोसे गामिनि मानसिया मा बुंदों आरो गावबुराया मा बुंदों नोंथांमोना जोबजासिम नायनानै ला, बुजिगोन। बांसिन शेयार खालामनानै हो जाहाथे हमनानै मोनो। स' नोंथांमोनाथ' नुखाबाय बे गथ' अनथावथावखौ फिसाला सासेमोन आरोना। स' नोंथांमोना बिदिबा फारियै नायलांबाय थादो गामिनि गावबुरा एबा मानसिया मा बुंखौ। फोरमायनो सानदों। गिबियाव आं इउटुबार बिथांखौ आं साबायखर बावग्रोनाय थाबाय। इउटुबारनि गेजेरजोंनो जों गासै खामानिखौ मावनो हाजोबगोन होननानै जों सानो। दा फोथायनाय दं। बेखायनो आं गामिनि गावबुरा जानानै बे खोथाखौ बुंनो सानो। आं जेरावखि खारना मानो फैफिनब्ला गाहाम जागौ। फैफिनब्ला माने फैफिननानै बेहा फिसा दङ सासे अन्थाव बाथाव, बे फिसाखौ गारनानै बे थांदोंब्लाबो अननानै बियो फैफिनथों, मोजां संसार जाफैथों। जों जेबो खालामा। रायजो राजा बेखौ खावलायनाय थाहरबाय। रायजो राजा गासै रायजो राजाफ्रा बे इउटुबार नायग्रा बिथांमोननि इउटुबार नायग्राया साबसे दङ। बिनि गेजेरजों नायनानै सोरबाफोर हमनानै बे मबाइल नाम्बारावहाय खोन्थाहरबानो बे मानसिखौ मोनगोन होननानै जों मिजिं थिनाय थाबाय। बेजों लोगोसे दा जेनेबा जेनेबा इयो गोमादोंल' ने? थांनायालाय ओमफ्राय बेखौ आं सन्देह'हाय सानखादों। बेखौहाय बे हौवाजों मालाबा थांफिनखानाय बेखौ आं सन्देह' थाबाय थाखादों। आरो थांफिनाखै बिदिसो। आसा खालामबाय नोंथांमोना आंनि बे भिडिअसखौ नायनायजों लोगोसे शेयार खालामगोन। स' गोरोन्थि जाबायबा आसा खालामबाय नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन होननानै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।